channel. Today, say to that lama parent handler, India getting right kalamno thangnaydo. Anggo mincharo mama dongo जायखिजाया नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे. थ' बिदिब्ला आंबो मोजाङै राइड खालामनो रोङा लासै लासैनो थांसै आरोना. दा राइड खालामबाय दं आरो दिल्लीनि VIP एरियाथिं. बे साइडआव बांसिन गभर्नमेन्ट एरिया आरो अफिसफोर दं आरो. दिल्लीयाव ससेयावनो बेबायदि ट्राफिक लाइट नुबाय थागोन आरो नोंसोरो. हाल्ला जाजोब्बाय हनै लाइटआ ग्रिन जानोनो रोंला. हर दामख्रुबजोब्बाय. दिनैसो बिदि फार्स्ट टाइम नुदों आरोना. आं बिदि जानाय नुफेराखैमोन आरो. दा आं जेथिं थांबाय दं बेथिं थांबाय थाबा इन्डिया गेट मोनगोन आरो. लामाफोरखौबो एसे नायलांदो नोंसोरबो. नै 500 मिटार जास्लाबासै आरोना बेवहायबो मोनसे ट्राफिक पइन्ट मोनलायबाय. नै आंनि लेफ्ट साइडआव ल'डि गार्डेन दं आरो. दिनै हाबथ'ला आङो थेवबो नोंसोरनो मोनसे बुस्थु खोन्थिनि आरोना. आं बेखौ सलायहांदों आरोना दिल्लीयाव. दा फैनाय आं नोंसोरनो इनफरमेसन होनि. फार्स्टआवनो अपेन दि स्मार्ट बाइक एप माने एपखौ डाउनलड खालामग्रोनांगोन. बेहाय रेजिस्टार खालामग्रोनांगोन आरोना. रेजिस्टार खालामनानै ओमफ्राय आरो बे स्केनार कड मोनो. स्केनार कडाव नोङो मबाइलनिफ्राय फैसा दानलांगोन आरो टाइम जायोब्ला. बेनिफ्राय रिटार्न खालामबाबो नोङो स्केनार कडाव नै लक खालामफिनना दोननांगोन. अके अब्ला फै आं सालायना दिन्थिनि. फार्स्टआवनो एपआव मिनिमाम 50 रुपिस सोग्रोनांगोन आरो. लोगोफोरा ससे सालायनानै नायबाय आरोना. बेनिफ्राय नै दा एपआव ओंखारबाय थायो आरो टाइमा बेसेबां थांखो. बेनिफ्राय नै 17 मिनिट्स जाबाय आंना टाइमा. ओमफ्राय बेसेबां खरसा थांखो नायनोसै. आं दा एन्ड खालामनोसै आरोना बेखौ. एन्ड राइट. बेनिफ्राय एन्ड राइट नाव साइकेलखौ बेवहाय सोनांगोन आरो. $11.80 दानलांबाय आरोना आंनि मबाइलनिफ्राय दा. लिभारखौ नागिरना मोनाखैमोन. लिभार माने लकखौ नागिरना मोनाखैमोन. बेखौ नागिरनायाव 19 मिनिट्स जालांबाय आरोना. जानानै दा 11.80 लाबाय आरो फैसाया. गोदान एक्सपिरियेन्स आरोना दिल्लीनि. साइकेल सालायनाया गोबाव जाबायमोन सालायाखैमोन आरो बहुत गोबाव जाबाय. बेफोरखौ मिन्थियामोन आङो. जोंनि आसामावबो बिदि थानायब्ला मोजाङानो जागौमोन आरोना. रेन्टआव सालायनो हायो. बेफोरखौ एसे एक्सपिरियेन्स लानाया मोजां आरो. बे ल'डि गार्डेनमोन आरो. दा बेवहाय हाबथ'ला. आं दा एसे VIP एरियाथिं थांनो नायदों. माने नायनोसै मा दङ मा गैया. आंबोथ' मोजाङै मिन्थिया मा दं. दा आं जेराव थांहांदों बेखिनियाव माने एसे सरकारि एरिया आरो. सरकारि अफिसफोर दङ. दिल्लीयाव खायसेफोरा सानो आरोना दंफां बारा गैया होननानै. बाट दंफां दं आरोना बहुत. नायलाय ग्रिन एरिया आरोना गासिबो. माने बेवहाय आबाद मावग्रा हा गैया नालाय
बांसिन दंफाङानो दङ आरोना आरो बेवहाय माने बांसिन अफिस आरो पार्कफोर नुनो मोनगोन आरो There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd know. Never stop, I'll get it if I want it. Gotta make to myself a promise. दिनै हाबथ'ला आरोना मालाबा हाबफैसिगोन मालाबा मोजाङै देखायसिगोन आरो भिडिअ खालामनानै दिनै हाबथ'ला बेयो दिल्लीनि गोलावसिन टानेल आरो बे टानेलनि नामा प्रागति मैदान टानेल बेखौ माने थांनाय इयारनि लास्टावसो अपेनिं खालामदों आरो ओमफ्राय बेनि गोलावा जाबाय 1.3 किल'मिटार